दे दहर मोजां बिदाय हरनांगौ दे बिदाय हरनांगौ थांनायजों थांफानो हाया दै लोंनांगौ गोथांजों गोथैजों ओरै बा बे सेराव दोन बे सेराव दै गाइखेर दा सारनानै लांदो ओंखामा बे दौजोबनो हाया बै फिथाइ सामथाइफोरखौ टाइमा थिना माबा जेसेबां दोनबाय थागोन एसेबां गाब्रायोसो बारासो जागोन औ लांफादोल' औ माबानानै दाद जानांगौ गोसोआ थांनायजों थांफानो हाया सोरबा उन्दैयाव थाङो सोरबा थाङो बिबारखौ दा माबा हो हनै हमथा बिबारा नै दा होयोब्ला बै आफेल आंगुरखौ दौहरबाय जाबाय दे दे बेखौ दं बे दौखांनायखौ साइडआव दोन दौखांबाय जाबाय दे दै सार बे गान्दुखौ लानानै बामजानाय नङाना गान्दुखौ सोरबा एक्सट्रा लादों सोर बामगोन जाखो गान्दुखौ सासे आखायाव लादो जायो कारपेटजों लाफादो कारपेटजों लाबासो कारपेटनि बामोबा साबसिन जागोन नामा गोरा जागोन आरो आख' फाख' जागोन बैखौ हमनाय जानांगोन बे गान्दुखौ बोखारनांगोन नङाबा बामजानाय नङा बिबारैनो लाफिनदो बे गान्दुखौल' लाखिनो
बास दाना बामदो दे गोबाना लादो दे बे बिबारखौ ओरै हर लांफादो बिसोर थिखोजोब बिसोरखौ माबा खानांगौ मोनसेखौ गालांना दै सानसा लादो बेखौ सिबसोनानै दा हा लिरनानै संख्रि खोबदो दे खोनाखै हिनजावफ्रा सिबसोनानै हा गोथार लिरनानै संख्रि खोबनानै दोनसै आं थांना गावसोर थांनोसै